सबाय खामजोबबाय माइ साय माइरं साइरं संजोबबाय मा जाखो हंसु थबसा थबसायैनो दाबो अरानो गोमोराखै अर दं बेबो गोमोराखै सारनाव बे सारनाव बुं फंनैसो बुं मा नांगौ होनदों खान्था थौ खान्था नांगौ जाना सावजाजोब्बाय गासिबो न'खौनो सावलांजोब्बाय जोङो हाबा जाजेननायनिफ्राय जों बे हादानखौ खुलिना जानाय मानसि जों बे हादानखौ मोनाबा जों मा मावना जानो जों फिसा फिसौ फोरोंनो हानाय नङा फेदेरनो हानाय नङा दा खान्थाखौलाय सोर होगोन खान्था खुरैखौलाय सोर होगोन खान्था खुरैखौबो जोंनो होनांगोन सावग्राफ्रा जों माबा संजाना जागोन सावग्रायानो सोरनो सावग्राया सोर जोंनो होनांगोन डिपार्टमेन्टफ्रा होमबा नोंस्राथ' जेबो गैला खामजाजोब्बाय बेलाय सबाय सला सावजाजोब्बाय गासिबो न' सावजाजोब्बाय ओंखायनोथ' सावजाबाय एख' खेथियानो गैला जोंनाव दा जों मा मावनानै जाबावगोन माइ दै सावजानानैलाय न' बां सावजानानैलाय जों मा मोनजाबावगोन बहाय मा मावनानै जोंनाव थाखा फैसा गरसे गैखाया मा गैखाया जों गोरिब गुन्द्रा मानसिखा एम्फौ फिथोमानि जों सावजालांजोब्बाय जों मा मावनानै जाबावगोन दालाय जोंनाव एख' खेथि बाथि गैलालाय जों फिसा फिसौबो फोरोंनो हानाय नंला फेदेरनो हानाय नंला जोङो माइ माइरं सबाय दालि बिनि सबाय माखाया खामजोब्बाय बुरजा दंमोन ना सबाय मारा नाखांखांनाय थाबाय अरानो गोमोराखै हनै दं मोसौ गलिमानि सावजाजोब्बाय जों सावजाजोब्बाय जोंनो मा मोनबावगोन दालाय जोंनाव एख'आनो गैया दा बेयावबो लाव फुलि दंमोन जोगोनार दंमोन खुमब्रा थाइखा गासिबोनो लुन्दा लुन्दि खामनानै मोनलांजोबना दं जों मा मावनानै जागोन दालाय जोंनावथ' हा हु गैखायाना एख' खेथि बाथि गैखाया जों बेयावनो थाना जों बेयाव मावना जाखानाय मानसिखा जेरावबो हायानो गैखाया जों मा मावनानै जानो गोरोबबाय था ओंखाम